आफा बोराइ बाथौ आनान गसाइ अबंलावरि नोंनो आफा दाग्रा खांग्रा बयनिबो गोजौ बयनिबो गोथौ नोंनो मिथिसारग्रा नोंनो देरहासारग्रा जोबनो रोङै नुनो मोनै जों जेबो रोङै आनला सुबुं बोखारदो खोमसिखो सोरांनि लामा दिन्थिहरदो नोंनो बयनिबो राहागिरि दिनैनि बे गोथार मंगलबार बुब्लियाव मा होगोन मा दोनगोन गैया दिनै आफा जोंनि आखायाव जेबो गोनां मुवा नुनाय मानि नों बिफानि जुग फिथाइ सामथाइ बिबार बे बुहुमनि नुथाय गासैबो नों आफानि दाथाय लादो आफा गोसो गोथारै जोंखौ अन्नानै निदाननि समाव निखावलि सिलेरजों गोथार गोरबोजों आलारि बाथि फोजोंना बायदि बावथाय होना जोंनि गोसो आरो बिबार बावनायखौ दहाय आफा बोराइ बाथौ दहाय आफा बोराइ बाथौ nama langsung tumben na disuruh मा ना आदि माइनाव होनाय सोंबाय बिनो माइनाव होनाय सोंबाय ना जाबाय माइनाव होनाय सोंबाय बे बिसोरखौ फंनैसो हागोन ना हाया बानाय